गिबिसिनथाराव खनसेबाव रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै जासिहरबावबाय। जोंहा बे बोसोरनि सिजन 2 मार्टियार डि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022आ गाबोननो जागायसिगोन। गाबोननि 12 रिंगानिफ्राय आरम्भ जागोन अपेनिं सेरेमनिया। आरो बे अपेनिं सेरेमनियाव साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथाराव जेन गाबोन नुजाफैयो, जाहाथे जोंनि बे ग्रेन्ड अपेनिंखौ जेन साक्सेस खालामफैयो, बिनि थाखाय बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। गाबोननि बे अपेनिं सेरेमनियाव जोंनि गेजेराव नुजाफैगोन मानगोनां आलासि बिटिआरनि स्पर्ट्सनि इएम मानगोनां दावबायसा बर', बेजों लोगोसे नुजाफैगोन माननि आलासि सिइएमनि ओएसडि मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म, आरो बेजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर आरो लकेल इन्टेलेक्सुयेल्सफोरा नुजाफैगोन। बेजों लोगोसे गाबोननि अपेनिं सेरेमनिखौ गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोबां रिंगु दामसाफोर दङ। जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रिफोर, मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरिफोर बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै गावसिनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंफैगोन। बिसोरनि गेजेराव दङ जाखांफुनाय फावखुंग्रि करिश्मा बर', बिथाङा गावनि हानजाखौ लानानै मोसानाय दिन्थिफुंनायखौ दिन्थिगोन। आरो बेजों लोगोसे दङ जोंहा खाथिनिनो इस्लाकाटा जोहोलावसा ख्रिस्टि आफाद, बिथांमोनाबो फैनानै जोंनि गेजेराव ख्रिस्टि मोसानाय हारिमु आयदानि मोसानायखौ दिन्थिफुंफैगोन। आरो बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव हारि फोजाखांनायनि, हारि अननायनि, जाथि अननायनि गित रोजाबनो जोङो जोंनि खाथिनिनो मानगोनां थान्दै मोसाहारि बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै जोंनो गित रोजाबनानै खोनासंहोफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव बर'नि सिगां सारिनि इउटिउबार मानगोनां आलफ्रेड आरो बेजों लोगोसे मेहेर वारि आरो बिथांमोनाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन। आरो गाबोननि जागायजेननाय हाबाफारियाव आरो जागायजेननाय बादायलायनायाव बाहागो लागोन GVFC फ्रम बाजुगाव गसाइगावनिफ्राय, आरो बेजों लोगोसे बिसोरनि हेंथायै बादायलायनायाव बाहागो लागोन खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव। बेनिखायनो साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै गाबोननि हाबाफारिखौ जों जाफुंसार होफैयो। गोसोआव लाखि रायजोफोर, गाबोननि हाबाफारिया सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय जागायनाय जागोन। आरो जोंनि गेजेराव जायफोरा नुजाफैगोन बिथांमोनखौ जोङो दोलै नोगोरै गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया थाग थियारि जानानै दङ। हामबायसै।